होदों नों मा बुजिनो बकाचु हा नों मा बुजिनो सालाफोर आंबो गाज्रि भाषा बुंग्रासो কৈছে নহয় মই নামাজ বাদ দিলো মদ খাম মই খাই আছো চাইছে বুঝতেটো आङो भिडिअ लानानै फैलायबाय नोंसिनि सिगाङाव सानै साथाम मानसिया आंखौ कमेन्ट खालामगासिनो जे हाथाय हाराव खदाल हाथाय ना नैबे सिखाजों नोंनि खुगाखौ ओरै ब्ला हासिना होगोन आं बेथि बेथा नोंनो हिनजाव ना हौवाथाय बियो हा नों बिराद साइज नों बिराद बिउटिफुल नों बिराद किउट हा नोंनि हाथायखौ नायनांगौ साले मालायनि देहाखौ बुखिनो फैदों नोङो नों गाव गावनि देहाखौ मोजां मोना बेखायनो आंबो आंनि देहाखौ मोजां मोनो नों मोजां मोना मोना नोंनि देहाखौ हा नोंनि सेलेर नोंनि देहाखौ नों मोजां मोना मोना नोंनि महर मुस्रिखौ नों फसायना फसाया हा नों फसायना फसाया बिब्दिनो आंबो आंनि फसायो आंनि देहा महर मोखांखौ आंबो फसायो मिथिबाय फु नोङो सुनि सुदा साला बका सुदा नोंबो एक्सिडेन्ट जानानै आंनि बायदि खदाल हाथाय जाजाबा हामगौ जाजाना हो हे सोर एक्सिडेन्ट जानानै बेबो हिनजाव ना हौवा बेबो आंनि बायदि बायख्लानाय हाथाय खदाल हाथाय होनदोंना बियो खदाल हाथाय आंनि बांसिन गाज्रिसिन खालामना हो इसोर आफा जायनि खाफालाव लेरनानै होदों बेनो जानानै होदों नों मा बुजिनो बकाचुदि हा नों मा बुजिनो सालाफोर आंबो गाज्रि भाषा बुंग्रासो जालांसिगोन दानिया खोनासं हाला आं खोमाया मिथिबाय आंखौ बुङोमोन नों गाज्रि होननानै नाथाय आं गाज्रि खुगाजों भाषा बाहायामोन ससियेल मिडियायाव दिनै बाहायनो गोनां जागासिनो दं नोंसिनि थाखाय नोंसिनि बुंनायनि थाखाय मिथिबाय सोरज हाया जिखुनु मोनसे भिडिअ पस्ट होबानो हाथाय नांजायो नोंसोर आंनि हाथायखौ नांजायो मा फसायदो हा मा जानानै जे आंनि हाथाया बेबायदि जादों नों मिथिगौ ओइ नों मिथिगौ नामा सालि नों मिथिगौ नामा हाब्लाना होगोन खुगाखौ फ्रादनो बांद्राय मालायनि देहा सोलेरखौ बांद्राय दाबक सिखा मिथिबाय सिखाजों होजागोन आंजों बेथाना बिथि नोंबो गारि मटर सालायनाय समाव माब्लाबा समाव दालाङाव एक्सिडेन्ट जानानै नोंनि हाथाय महर मोखां साला गासिबो जिब्राजोबनानै होबा हामगौ सोराय आफा सालाखौ खालामना हर बेथाखौ जेरै आं जाजादों दिनै खाफालाव जालेनानै दं बे जाजाना होदोंना थ' बिब्दिनो नोंबो एक्सिडेन्ट जानानै नैबे हाथाय बायदि जा सासे मानसि कमेन्ट खालामगासिनो दं आंखौ खदाल हाथाय हाराव राव नायनो सुखुवा मानो सुखुवा ना आंनि हाथाय आंनि देहा आंनि सोलेर आंनि मेगन बियो आंनि आखाइ आथिं बियो आंनि देहा आंनि नोंनि नामा बियो हा आंनि देहाखौ आं मोजां मोनो आं अनो नाथाय नों अनाबा आं अनो नों मोजां मोना मोना नोंनि देहाखौ हा दे बुंलाय नोंसोर गावनि देहा सोलेरखौ नोंसोर मोजां मोना मोना दे बुं नोंसोर गोसोथोयोना गोसोथोआ नोंसिनि देहाखौनो हा गोसोथोयोना थोआ नोंसिनि देहाखौ महर मोखांखौ नोंसोर मोजां मोना मोना आयनायाव नायनानै हा साला आं गोसोथोयो आंनि देहाखौ आं मोजां मोनो आंखौ रावबो दा बक्सिनोबा गावबागावखौ बक्सिनानै ला बेथा बेथिगोन गावसोरखौनो गाव बिराद मोजां मोनो नोंसोरो ओमफ्राय आंहा मोजां मोननो अननो मोन्थाय गैया नामा आंनि देहाखौ आंहा मोन्थाय गैया बाहारा दा बक्सलै होनखायो आं सावसो होयो आं बिराद बुंबोबाय आं एक्सिडेन्ट जानानै आंनि हाथाय बेबायदि जादों होननानै बिराद बुंबोगासिनो दं नोंसिनि सिगाङाव नाथाय नोंसोर थेवबो बक्सिनायखौ गारा ना बे हाथायखौ बिनिखायनो आं दिनै सावदों नोंसोरो जाय आं बेफोरबायदि हाथायखौ बुंबाय थादों खदाल हाथाय ट्रेन्सफर्मा बायदिसिना बुंबाय थादों नोंसोरो जाय बुंग्रा बैसोरबो बेबायदिनो आं जेरै एक्सिडेन्ट जानांदों अन्थायाव गोग्लैनानै एक्सिडेन्ट जानांदों आङो गारि सालायनायाव बिब्दिनो नोंसोरबो जाय आंखौ बक्सिग्रा हाथायनि बागै बैसोरबो बेबायदिनो जाजाथों बेफोरबायदिनो जाजाथों आंनिफ्राय बांसिन अंगहानि खालामना हो आइ आफा मिथिबाय आंसो मिथिगौ आंसो मा जादों आंसो बुजिगासिनो दं मिथिबाय हा एसेबां बुजायो आङो एसेबां खोन्थायो आङो आंनि हाथाया मानो बेबायदि जादों होननानै एसेबां भिडिअ बार हगारना होदों आं नोंसोर थेवबो बुजिया मानो बुजिया नोंसोरलाय हा मानो मिथिया नोंसोरो हा एसेबां खोन्थाना होबाबो नोंसोर मानो गनाया सावखौनो लुबैमारदोंना नोंसोरो जाजागोन सानसे समाव मालायनि देहायाव माबा मोनसे सिथर माबा मोनसे जानाय माबा मोनसे जादोंब्ला बेखौ दामुजु खदैजों मिथिबाय गाव गावनाव गोग्लैयो रावखौबो दामुगै
नोंनाव देहा महर दं होननानै मालायनि महर गैयै मालायनि हाथाय बायख्लानाय माबानाय बेफोरखौ दाबुखसि गाव गावनावनो जाजागोन सानसे नङा सानसे आं होनखायो हले इसोरा अरायबो लोगोआव दं आंजों मिथिबाय अरायबो खुलुमो आं इसोरखौ सैथो लामाजों आगान होग्रा आङो मालाबाबो गाज्रि आखलाव थांफेराखै मिथिबाय नोंसोरजों आं बेफोरबायदि बुंजाबाय थाया आंनि हाथाय आं गोसोथोयो आं मोजां मोनो नोंहालाय मा नों नोंनि देहाखौ मोजां मोना बखा साला गावजों गाव बेफोरबायदि होनलायबाय थानो लाजागै मा गोरोन्थि मावदों आं नोंसिनि सिगाङावलाय हा नोंसिनि सिगाङाव मा गोरोन्थि देखायदों आङो गोरोन्थि मावनाय नुदोंब्ला बुं मिथिबाय नंखाय गाननाय जोमनायनि थाखाय आंखौ बेफोरबायदि कमेन्ट दाखालाम आंनि देहाखौ दा बक्सि नोंनि देहाखौ आं बक्सिनो थाङाखै रावनिबो देहाखौ आं बक्सिनो थाङाखै मिथिबाय गासैखौबो मोजांमोन अननो सोलों बयजोंबो मिनि खुसि था संसाराव जिउआ दानो दं दानो गैया होनखायो आं थैना थांबानो गैला नोङो मेसेबलांबाय नोंनि जिउ नों रायलायनोबो हाला मिथिबाय हा सिङाव फबजागोन सावजागोन नोङो बन बायसा हांगार जालांजोबगोन बेनिखायनो बयजोंबो जिउ थानायावनो बयखौबो अननो सोलों जाहाथे बिनि देहा सोलेर नायनानै दा लोगो जा बेजों जेरैखियानो जाया मानो लोगो जा मिनि खुसि था जा लों बेराय नाथाय गाज्रि आखलाव दाथां नाथाय मानसिखौ दा बक्सि सैमा बायदि दाखालाम मानसिखौ मिथिबाय आं होनखायो हले मिथिगौ जाय बुंदों बिनियावबो आंनि बायदि जाजाथों बायख्लानाय हाथाय एक्सिडेन्ट जानानै बाइकजों गोग्लैदोंमोन आङो बोराय बुरि सानैजों एक्सिडेन्ट जानानै गोग्लैदों बै समाव आंनि हाथाया दुर्गा फुजा समाव बायख्लाना होदों थ' दिनै बुजिना लाखादो आं सावसो हरगोन हले सावसो हरजोबगोन आं मिथिबाय साव हरजोबगोन आं नोंसोरखौ मिथिखा दोनबाय आं बुजिनोबा बुजिदो बुजियाबा नोंसोरनो दंसै बेयाव কৈছো নহয় মই নামাজ বাদ দিলো মদ খাম মই খাই আছো চাইছে বস্তুটো হেতু কি মত কয় বেহাৰ বুলি কয় নেকি এতিয়া মত খাম আমি হয়তো বঢ়িয়া বঢ়িয়া মই লাইভত আহিলো আমি এতিয়া আপোনালোকে কৈছিলো মদ খাম আপোনালোকে ফেচ টু ফেচ দেখুৱাম আমি এইটো ঢালি আছো এইটো মদ আমি আৰু ঢালি আছো আপোনালোকে ভালকৈ দেখুৱাই দিম আপোনালোকে চাব এইটো চাব আপোনালোকে চাইছে সেইটো আপোনালোকে কমেন্টত জনাব আপোনালোকে চাব মই আকৌ দেখুৱাই আছো আপোনালোকে ভালকৈ চাব মই সকলোখিনি নেটুকালো এতিয়া মদ খাম আমি আপোনালোকে দেখা পাইছে এতিয়া মদ খাম আমি হয়তো বঢ়িয়া বঢ়িয়া চাইছে আপোনালোকে ধুনীয়াকৈ চাব আপোনালোকে মই ধুনীয়াকৈ দেখুৱাই আছো চাইছে বস্তুটো হেতু কি মত কয় বেহাৰ বুলি কয় নেকি